खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' एसएम आपडेटनि गोनांथार रादाबाव बरायबाय। आसा खालामो गासिबो गाहामै दङ। दिनै नोंथांमोननि थाखाय गोदान बर' रादाब लाबोदों। नोंथांमोना गुसुं समावनो मोजां गाज्रि फिसा गेदेर गासै खौरांखौ मिथिनो हागोन। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। फैदो लोगोफोर, बिदिबा दिनैनि खौराङाव गिबि रादाबाव दङ। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा NLFBनि गिदिंबोफिननायखौ बरायदों आरो उदां रायजोआरि बिबुंथि होदों। गिबि मन्थ्रिया बुंदों दि दिनै NLFBआ गोजोननि लामाजों गिदिंबोफिननो थांखि लानायाव सोरखारनि खान्थिफोराव सुबुंफोरनि फोथायनाया बेरखांदों। आं बिसोरनि न'फारसे फैफिननायखौ बरायो। बड'लेण्डनि आबुं जौगानाय आरो बर' सुबुंनि जुनिया समाजारि, हारिमु आरो राजखान्थियारि सिनायथिखौ रैखाथि होनायनि रादायजों जों फिन मावफुंनो खोथा होयो। गिबि मन्थ्रिया बे बिबुंथिखौ फेसबुकआव बर' रावजों लिरना फोरमायदों। नैथि खौराङाव दङ। बिटिआरआव ट्राइबेल नङिफोरनि गोदान गामि सोसननायखौ हेंथा होगोन कच राजबंशी जुब छात्र आफादा। बर'नि थामथि बिटिआर गोरोबथा बायदियै गामि सोसननाय आरो दानख'नाय दफा थानायलाय गुबुन ट्राइबेल नङि गाहायै कच राजबंशीफ्रा माखासे ट्राइबेल नङि गामिफोरखौ बिटिआरआव सोसननायखौ हेंथा होनानै गोदानै दाजानाय गावसोरनि कमतापुर अट'नमास काउन्सिलाव सोसननो नाजानाया सोराङाव फैदों। बिथांमोननि बादा हेंथा होनाया बिटिआरआव गोदानै गामि सोसननायाव मैखोमै जेंना सोमजिहोनो हागौ। थामथि खौराङाव दङ। गोजोनथाव खौरां। NLFBनि गाहाय दैदेनगिरि एम बाथाया गोजोननि थाखाय बिटिआरआव फैफिनबाय। एम बाथाजों लोगोसे गोबां सोद्रोमाफ्रा न'आव गिदिंबोफिनबाय। बिर जोहोलाव बिथांमोना आसाम अरुणाचल प्रदेश सिमनानि अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय लावपानि आउटपस्टनि बेन्दोंनि सिखारि दंग' गामियाव ज' जाफैयो। बे ज' जाफैनाय हाबाफारियाव बिटिसिनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर', गबिन्द बसुमतारी आरो मन्थ्रि पीयूष हाजरिका, जयन्त मल्ल बरुवा आरो गोबां गेदेमा सुबुंफ्रा NLFBखौ बरायहैयो। एम बाथाजों 20निबो गोबां NLFB सान्थ्रिफोरा फैफाबाय। एम बाथानि हान्जाया गोजोनखौ हास्थायना फिन आगान होफिननायखौ बर' रायजो राजाफ्रा गोजोननाय फोरमायो। रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो NLFBखौ बरायो आरो बिटिआरनि जौगाखां खामानि मावनो NLFBखौ थुलुंगा होयो। ब्रैथि खौराङाव दङ। चिराङाव लकडाउननि गाज्रि गोहोम। आबादारिफ्रा खाफाल हमनांदों। हाथायाव खांख्रिखलाखौ किल'फायाव 4 राङावनो फाननो गोनां जादों। लकडाउनआ बिजनियाव थानाय आबादारिफोरनि मुवा बेसाद फाननो हानाय हारखौ खहा खालामदों। नांगौबायदि बेसेनाव फाननो हायाखै मुवा बेसादफोरखौ। चिरां ओनसोलनि गोबां सुबुंफोरानो आबादनि सायाव सोनारनानै थायो। दिनै बिजनि महकुमानि सिङाव थानाय 2 नं बिष्णुपुर बाजाराव मैगं थाइगंफोरखौ खम बेसेनावनो फाननांगौ जानानै फैदों आबादारिफ्रा। जायनि जाहोनाव दिनै खांख्रिखलाखौ 1 किल'ग्रामाव 4 आरो 5 रां बेसेनावनो फाननो गोनां जादों आरो लेबु खार्जिखौ बस्थाफायाव 120-130 रां बेसेननिनो फाननो गोनां जानानै फैदों। जायनि थाखाय आबादारिफ्रा मैखोम खहानि मोगा-मोगि जादों। बाथि खौराङाव दङ। नागालेण्डनि हाथियार हमग्रा आफाद NASनि सानै केडारा आसाम राइफलनि आखायाव गावखौ गथायदों। NASनि सानै गोख्रों दैदेनगिरिया दिनै बृहस्पतिबाराव गावसोरखौ गथायदों। आसाम राइफलनि आखायाव सानै NASनि गोख्रों दैदेनगिरिया अरुणाचलाव गावसोरखौ गथायो। आसाम राइफला बे बाथ्राखौ टुइटारनि गेजेरजों टुइट खालामनानै फोरमायदों। आसाम राइफला फोरमायनाय बायदिब्ला NASनि सानै गोख्रों दैदेनगिरिफ्रा अरुणाचल प्रदेशनि लंडिं जिल्लायाव गावखौ गथायो होनना मिन्थिहोदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। गंसे मोजां न' लुनानै होगोन। दुखु दाहा खैफोदजों बुसोमजानाय गुटखा मास्टार मुङै मिथिजानाय दुखुथिया नखरनि चेरिटि ब्लग्स भिडिअजों सुबुंफोरखौ अनसायजाग्रा मुंदांखा इउटुबार इंलिश मेकारनि हेफाजाब हांख्रायनायाव बिथांनि आंगो अनसायारिफ्रा नोगोद 5,73,020 रां अनसुंथाइ दान होदों। ससियेल मिडियायाव नुनो मोन्दों इंलिश मेकारा सम सम सुबुंफोरनि खैफोदाव हेफाजाब होनायखौ। रादाबा एसेनोसै लोगोफोर। भिडिअखौ अननानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालाम। लोगोसे नोंथाङा चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना बेल बुथुमाव थुना अलाव होनानै ला, जाहाथे उननि समाव आं गोदान बर' रादाब लाबोयोब्ला नोंथांमोना जों नायनो हानाय बायदि। गोजोन्थों।